गावनि जिउखौ दान होनानै गावखौ बावसोमनानै आलादा बड'लेण्डनि थाखायसो आखायाव हाथियार लानानै सरकारजों गोबां बोसोर दावहा नांबोदोंमोन एनडिपि आफाद। खुलुमबाय रायजोफोर, आं बे समाव मोनसे सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। रायजोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लाना गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। भुटान हादरनि जोबथेसालिनिफ्राय उदां मोनबोनाय बारग' एनडिपि जिबन बसुमतारी बिथांनिफ्राय जोङो बे समाव माखासे बाथ्राखौ मोनथिनानै लादिनि जे भुटान सरकारा गावसोरनि हादोराव बारग' एनडिपि जिबन बसुमतारी बिथांमोनखौ जोबथेसालियाव माबायदियै दोनामोन, बिथांमोनखौ मा साजा होआमोन, भुटान सरकारा बिथांमोननो जोबथेसालियाव जानाय लोंनायफोरखौ माबायदि होआमोन, बिनि सोमोन्दै जोङो बारग' एनडिपि जिबन बसुमतारी बिथांनिफ्राय माखासे बाथ्राखौ मोनथिनानै लादिनि। ओरैबायदि भुटान जेलाव ओरैबायदि दोनदोंमोन, फार्स्टआव लांजेननायावथ' जोबोद खस्थ'आनो दोनदोंमोन जोंखौ। बोसोरथामासो आथिं आखाइ लहा गाननानै दोनदोंमोन जोंखौ। जोबोद खस्थ'यैनो दोनदोंमोन आरो। जानाय लोंनाय बिदिनो जोगोनार ओंख्रि संना होयोमोन, जानोनो हायामोन। लाव लाव ओरैनो दै होनानै बेफोरबायदिमोन आरो। गावसिनि भुटाननि टिमबुर होयो, जोंथ' जानो हाया। गोदान सोदान बिराद खस्थ' मोनहैदोंमोन आरो जोङो। बेदरफ्रा होयो मास मोननै गाहाम। गावसोरथ' जों मोसौ बेदरसो जायो नालाय, जोंथ' गैया, जानाय जायामोन आरो। बेनोमोन आरो। दा सारमोननि एक्स एनडिपि इउनिटअफ फ्रमनिफ्राय फैनानै सारमोना दा बरायफैदों। जोबोद गोजोननाय मोनदों आरो आङो सारमोननि सायाव। सारमोनाबो आरो खामानि मावाखै नङा, मावबोखादों नालाय। सारमोननिसिम जोबोद गोसो खुसि मोनदों। औ, भुटान जेलाव जोंखौ ओजोंहाय मोनसे डिस्ट्रिक्ट जेलाव दोनहैग्रोदोंमोन सिगाङाव। बेनि उनावसो बोसोरथामनि उनाव दस्रा जेलाव, सेन्ट्रेल जेलाव दोनदों आरो जोंखौ। बिदि आरो दंमोन बिसिआबो साननायालाय, ओमफ्राय एसेबां गोबाव माबा नालाय साजा, लोगो मोनफिननाय नङा बेफोरबायदिबो साननाय दंमोन आरो जोङो। बेलेग केसफोर दङ माखासे बर'फोर। औ, ओरै माबा दागगारि साइडनि दङ, ओमफ्राय बे आमथेखा बागमारा साइडनि दं आरो गुबुन केसनि आरो। मेक्सिमाम 9 बोसोर, ओमफ्राय माखासे 5 बोसोरसिम दं आरो, बोसोरबा। औ, बेफोरबायदि दं आरो। तामुलपुर साइडनि 24 बोसोर जाबाय बियो। औ, बोरायलायबाय। बियो भुटानाव मोनसे सैटेन केस होननाय दङ, बिदि आरो जिनि केस बियो आरो। 24 बोसोरसिम जाहैबाय। उन्दैयावनो थांदों, 19 बोसोर बैसोआवनो थांदोंमोन आरो बियो। दा बोरायहैगुलायबाय, दासिमबो गवा आरो बियो। एनडिपिनि दैदेनगिरि भुटानाव हमजादोंमोन जेब्ला भुटान एटेक जानाय हाब्रां होनना बुङो, आरो इरागदाव, फोजौखां, बिसोरखौ लोगो मोनदों ना मोना? गैया, लोगो मोनासै बिसोरखौ, लोगो मोनासै। आंथ' आंनि हासबेन्ड गैयि समाव बिराद खस्थ' आं मावनानै जाबोदों। सिगाङाव आं हटेलाव नागिरनानै मावनानै जाहैदों। ओमफ्राय आङो एसपिनाव बिदोंमोन साख्रि, माबा मोनसे खामानि थांनानै थानो थाखाय। आंनि बोरायखौ हगाराबा फिसा सासेखौ लानानै आं मा मावनानै जानो, फिसायाबो उन्दै नालाय, आंनो मोनसे खामानि होदो होननानै आं बिदोंमोन आरो। ओमफ्राय सारआ एप्लिकेसन बिनायखाय आं हैदोंमोन। ओमफ्राय एप्लिकेसन बिनायनि उनाव लेंहरदोंमोन आंखौ, ओमफ्राय रायज्लायनानै बिदिनो उनावहाय गैया, नै दिनैसिमबो मोनाखै आरो, होआखै। जिखुनु जाया आं माबा मोनसे गावसोर जि होयो बेखौनो अननानै माने एसपिनाव आरो नैबे जोंनि डिसि अफिसनि, औ, एसपिनाव बिदोंमोन आरो आं। जेनेबा आंनि बोराया गवाबा थाबनो आं मा मावना जानो, फिसा सासेखौ लानानै आंनो अननानै मोनसे नङा मोनसे खामानि होदो होननानै आं बिदोंमोन आरो। ओमफ्राय एप्लिकेसनबो बिदोंमोन, ओमफ्राय आं हैदोंबो। ओमफ्राय एप्लिकेसन बिखांनायनि उनाव दे आं उनावहाय खबर हरनोसै होननानै माबादों आरो, लाखिनानैल' दोनदों आरो। ओमफ्राय दिनैसिमबो होआखै। लेंहरदोंमोन गेजेराव, ओरैनो रायज्लायनानैल' दोनदों आरो, होआसै। ओमफ्राय आं बिदिनो हटेलाव सोंलाबायनानै मावहैलाबायबाय। बेनिफ्राय बोसोरथाम बोसोरब्रै आं हटेलाव मावदों। बेनिफ्राय मावनानै आङो उनावहाय जों गामिनि सानैसो बिदिनो बिबाजैफोर जानाय मावहैनायाव बिआरपि सिङाव नों बेसे हटेलाव मावबाय थानो, जोंजोंनो मावहैदो थो होननानै बिआरपिएलआव आं लेबाराव मावहैनाय जादों आरो। दा दासिमबो आं बेयावनो मावहैयो आरो। हाजिरा टाइपसो, पारमानेन्ट नङा। आं फार्स्टआव हमजेननानै मास मोननै थानायाव आं नायहैनो थांदों आरो, नुहैदों खनसे।
आरो नेक्स्ट बाराव आं थांबावदोंमोन मास मोनसे बा सप्तानैसो थानानै बेनिफ्राय गावसिनि बुद्ध पुर्निमानि बन्द देखायाखै ओमफ्राय बे थानाजों रायलायहोदों आरो फनाव ओमफ्राय आं बिनिफ्राय थांदोंमोन थांनाया थेवबाबो बेनिफ्राय गोजानावसो दोनहैबाय बिसोरखौ नोंसोर नुला आरो थिम्फु जेलाव दोनहैबाय होनना बुंदों आरो सम जोबखाबायमोन जोंनियाव सिगांनि केस दंमोन 2014 नि बे केसा दा वारेन्ट जानानै दं ना मा जानानै दं जेबो मिथिया आरो दा दा जेराव ओंखारनाय जायाखै रायजोफोर नोंथांमोना नुखाबाय नङा होमबा बारग' एनडिबि जिबन बसुमतारी बिथांजों लोगोसे बिथांनि बिसिया माबायदि दुखु फोरमायदों नोंथांमोना मोनथिखाबाय रायजोफोर दाना फैदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि नि दैदेनगिरिया आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम मा खावलायदों नोंथांमोना बिथांमोननि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिपखौबो नायनानै लाबोदो साथिपारा मैखुन गाउन गामियाव फंबाय जिबन बसुमतारी आरो बिथांनि फेमिलिखौ दिनै जोङो इउनाइटेड फराम एक्स एनडिबिनिफ्राय नायफैदों फंबाय जिबन बसुमतारीया 8 बोसोर 9 मास भुटाननि थिम्फुनि मोनसे सामगाम होननाय मोनसे सेन्ट्रेल जेलावहाय बिथांमोनहा जेल जानानै दंमोन बिथांमोनखौ थांनाय 20 तारिख सेप्तेम्बर खालि आसामनि आसामनि सीएम मानगोनां डक्टर हेमन्त शर्मा सारनि दैदेननाय आरो जोंनि नैबे बिटिआर सरकारनि एसे एनै सहाय मददनि गेजेरजों आरो लोगोसे इउनाइटेड फराम एक्स एनडिबिआबो जेसेबां हायो एसेबां बिथांमोनखौ प्रेसार होनायनि गेजेरजों दिनै बिथांमोनखौ मोननायनि थाखाय जों गोजोननाय मोनदों आरो बेनिखायनो जों गोजोननाय मोननायजों लोगो लोगो दिनै जों बिथांमोनखौ नायफैदों आरो नायफैनानै जों दिनै नुदों फंबायनि देहा सोलेरा बारा मोजां नङा सेम टु सेम जोङो दाख्लैहाय क'क्राझारावहाय मा होनो फाखन नार्जारी जिखिनि बिथाङा फोरमायदों आथिङा जोबोद गाज्रि सेम टु सेम नैबे जिबन फंबाया एखे मेसेजखौनो होदों बिथांनि आथिङा जोबोद गाज्रि आरो खोब दुखुनांथाव बाथ्राया जाबाय मा फंबाय जिबन गैयैनि उननिफ्रायनो बिथांनि अनजालि बिसि आरो फिसा हौवा सासे गथ'खौ लानानै बे न'खरखौ जोबोद दुखु खस्थ'नो दैदेनलांदों दिनै हाजिरा मुजिरा मावलांदों आरो जिबन फंबायनि हिनजावा बुंदों जे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि एसपि बिथांनिसिम मोनसे थांनानै थानायनि मोनसे मा होनो मोनसे जब साब्लाबाबो मोनजानो लुबैनानै दिनै बिथाङा आपिल खालामदोंमोन नाथाय मेम'रेन्डाम होखांनायनि उननिफ्राय दिनै जेबो एन्सार मोनाखै दा बेनिखायनो दिनै बिथाङा बे फिसाय गैयै खयदिनसो बोसोरखौ गावनि फिसाखौ दिनै दुखु खस्थ' खांनायनि गेजेरजों दिनै क्लास 7 आव फरायनो हादों आरो दिनै बिथाङा बिआरपिएलनि सिङाव हाजिरा हिसाबै दिनै मावबाय थादों बिराद गाज्रि हालोद न'खरफ्रा मोजां नङा बेनिखायनो आं खावलायदों आसाम सरकारखौबो जों खावलायगोन फंबाय जिबननि जानानै जाहाथे थाबैनो मा होनो 4 लाख बे फैसाखौ जाहाथे मोननो हायो आरो बेजों लोगोसे दानि जोंनि बिटिआर सरकारनि मानगोनां प्रमद बिथांखौबो जों खावलायगोन नोंथांमोनाबो जिबन फंबायनि थाखाय एसेबाबो अनसुंथाइ हरनो हायो बेखौ खावलायबाय जों बेखौनो खावलायगोन दिनैनिफ्राय आबहावा बंग'साया जिबननि फेमिलिखौ गोजोन खुसि न'खर संसार जालांनोसै आरो दिनैनिफ्राय अराय सम गोजोन खुसि संसार जागोन बेखौ मिथिबाय आरो बेजोंनो जोबथानायाव जोङो इउनाइटेड फरामनिफ्राय फैनानै दिनै बाहागो लाफैदों थेंक इउ